माबा बङाइगाव माने दा माबासो ओंखारलांगोन एसे मोनाब्लि अबाय थागोन ओमफ्राय? बङाइगावआवनो ओमफ्राय बङाइगावनिफ्राय नोंखौ गाबोन दोनफैनोसै फुङाव माने बिदिनो 8टा 9टा। ओमफ्राय नोंसोर सासेना सानै मानसिफोरा जेनेबा नों हारसिंल' फैखागोन ना नोंजों लोगो दंफायो आरो नोंनि लोगोनि लोगो दंफायो? ओहो थांनायाव आंजों सासे लोगो थांफागोन ओमफ्राय नों थागोन साथाम। माने आंनि लोगोआसो माबागोन आरोखि ना थागोन नोंजों। ओमफ्राय बेनो आरोखि बे हारसिं मानसियालाय माबायदि बोराय ना सेंग्रा? सेंग्रासो। मा नाम? आयौ नाम साम नांजोबगौ उनाव लोगो मोनगोनब्रा दाहाय थांबा। जागोन ना जाया दसजन? 12 हा 12 बेसेबां? 12 10 लादो दे उनाव लोगो मोनबाय थाखागोन ना। ओमफ्राय माहाय थागोन ओमफ्राय जायगाया? बङाइगाव। मा जायगायाव बङाइगावनोथ' मा जायगा? बङाइगावआवनो दङ जायगा दङ बे माने लोगोनि रुम दं नालाय। लोगोनि रुमावसो? औ रुमाव रावबो थाया मालिक थाया नालाय लोगोनि रुमावसो थागोन बियो। ओमफ्राय रुमावहाय मानसिफोर थाया आरो लोगो दिगि रावबो थाया? ओहो बिल्डिंसोखा हारसिंसो बे माबा थायो लोगोफोर थायोमोन नालाय लोगोफ्रा थाला आरोखि थांजोबगोन जों थांबा। रुमखौ दिनै नोंसोर होलांगोन थांबा नामा? औ जों थांबा जोंनो रुमखौ होलांखागोन। ओमफ्राय आं बिसोरजों नुजाथिनांगौ आरो नामा? नुजायालै नों गारि सिङावसो थागोन ना बोरै नुजानांगौ। आं नुजाथिया दै। दे जागोन दे। उम होमबा र' आं नोंनो दा माने दा माबाथ' 2:32 आं नोंनो र' आधा घन्टासो उनाव फन हरफिनगासिनो दं दे। खोनाबाय? हा? आधा घन्टासो उनाव फन खालामफिनगासिनो दं आं नोंनो। औ बे आब'नावनो फन खालामबानो जायो आं माबानानै जिमाव थांसै दुगैनानै। दे जागोन। टाइगार बम टाइगार बम टाइगार बम टाइगार बम टाइगार बम बै बे मानसिखौ सिनायगोन ना सिनायाखै माथोखौ बुजिगोन ना बुजियाखै मा बिदों मा नागिरदों बहा मोनो हमनो हादों बहा बाथ्राखौ बुजिदों हमनो हादों 10,000 12,000 কিমান লাগে ক'ত পাব লাগে 10,000 12,000 भिडिअखौ नुदों भइसखौ खोनादों बुजिबाय मानसिया सोर आरो जायफ्रा सिनायदों कमेन्ट खालामनानै हो मा नाम बिनि नामा आं बारा हमनो हाया जादों आरो एसे माबा 10,000 12,000 जादों कमेन्ट खालामनानै हो दे आं खोनासंनि नोंसोरनि भइसखौ मोजाङै खोनासंना ला आं एसे खोनासंबाय खिन्थु हमनो हायाखै कमेन्ट खालाम बुम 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 जै भलेनाथ जोङो बेफोरखौ खोनायो बुजियो मोनथियो खिन्थु बेफोरबायदि बेल' नङा गोबां बर'फ्रा बिदि दोङो क'क्राझारल' नङा बङाइगावल' नङा चिरांल' नङा बाक्साल' नङा गुवाहाटिल' नङा बेंगलरल' नङा जेरावबो दिनैनि दिनाव बर'फोरा बिदिनो सोलिगासिनो दं किसुमान बर'फोर दङ सिख्लाफोर दङ जेबो खामानि गैया दामानि गैया गुवाहाटियाव फ्लेट बायनानै थायो मा खामानि थायो जों मिथियो मानि थाखाय थायो जों मिथियो गुवाहाटियाव थायो न'आव खिन्थु अबस्था गैया जेबो साख्रि बाख्रिबो मावा खिन्थु रुम भारा लाना थायो मा बिजनेस दङ फात्ताखौनो मोना हमनोनो हाया नायनो थांलाय गनेशगुरि माबागुरि बेसां नायहैनो बिदि थानाय जेबो खामानि गैया दामानि गैया ओरैनो रुम भारा लाना थायो मानि थाखा मोनो बिसोरो बर'फ्रा आयौ सुद्रायनो रोंलालै बुम बुम होननायानो जासिगोन बुम बुम